सकसाजो ब्रह्मआ गोदान सोलोंथाइ खान्थि 2019आ भारतनि आजै-आजोनि सोलोंथाइ आदबखौ लाफाना सरासनस्रा सुबुंनि गेजेराव समानथाइ आरो गुनगोनां मान जौगाखांहोनाय बिथिङाव हेफाजाब जागोन होनना रायजो बेंगिरि प्रफेसर जगदीश मुखिया मिजिं खालामदों। गुवाहाटीनि आईआईटीआव इंटेलेक्चुअल फोराम अफ नर्थ ईस्टआ मैया खुंफुंनाय ड्राफ्ट न्यू एडुकेशन पलिसी मुंनि मोनसे सानसेयारि सावरायमेलखौ बेखेवना रायजो बेंगिरिया बेबायदि आसा खालामो। 2022 मायथाइनि गेजेराव आबादारिनि खामायनायखौ नैगुन बांहोनायनि थाखाय लानाय मिरु सोरखारनि थांखिनि सिङाव आसामनि 27 लाख आबादारिया मुलाम्फा जागोन। रायजो सोरखारा आसामनि मेगा फुड पार्कखौबो दिहुननो हाथावना खालामनो थाखाय थाबैनो मावफुंनायनि राहा लागोन। रायजोनि जामुवा जौगासारनाय उद्योगनि मिजिंखौ लाना बे आगानखौ लानाय जादों। गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाला मैया नलबारीनि जारिमिनारि भावथिना मन्दिरखौ फोसाबनाय हिसाबै गंसे न' बेखेवना बेबायदि बुङो। बे बिथिङाव मिरुनि बिफाननि मन्त्रि रामेश्वर तेलीजों रायजो सोरखारा रायज्लायखाबाय। सा सानजा सीमा रेलवेआ सप्तायाव सानबाहै तेजपुर आरो डिब्रुगड़नि गेजेराव 6 दाननि थाखाय आनजादारि हिसाबै रेल सालायनो जागायबाय। तेजपुरनिफ्राय भालुकपुं आरो मुरखं सेलेकनि गेजेराव सालायनाय रेलआ बयनिबो अनसायनायखौ नोजोर खालामना बगिबिल दालां जाना बे रेलखौ खारहोनो थांखि लादों। फैगौ समबारनिफ्राय बेयो जागायगोन। समबार, मंगलबार, बुधबार आरो शुक्रबार आरो शनिबाराव तेजपुरनि डेकारगांवनिफ्राय डिब्रुगड़सिम आरो डिब्रुगड़निफ्राय डेकारगांवसिम बे रेलआ खारगोन। त्रिपुरायाव सबीर कुमार देब बर्मानि दैदेननायाव नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ त्रिपुरा सुंदयै NLFT-आ हिंसा नागारना गाहाय लामायाव फैफिननायनि थाखाय राजि जाबाय। मिरु सोरखार, त्रिपुरा सोरखार आरो NLFT-SD नि गेजेराव बेनि सोमोन्दै सागान खालामखानाय जाबाय। नखर मन्त्रि बिफाना मोनथिहोनाय बादिब्ला बे थिउरिया हान्जानि सा 88 सोद्रोमाया हाथियारजों लोगोसे गावखौ गथायनो राजि जादों। कंग्रेस हान्जानि सानै बारग' MP सान्तियास कुजुर आरो बारग' मन्त्रि गौतम रयआ मैया हान्जा नागारो। सानैबो दैदेनगिरिया मैया लाइजामनि जोहै बे खोथाखौ मिथिहोदों। दिनै सानैबो बिजेपिआव हाबनायनि मिजिं दं। त्रिपुरा सोरखारा दैबाना होबथानाय, ना फिसिनाय आरो दाव हांसो फिसिनायनि हेफाजाब जानाय बायदियै रायजोआव गं 1477 फिसा बान्दो खागोन। त्रिपुरानि गिबि मन्त्रि बिप्लब कुमार देबआ बे खोथाखौ बुंथिदों। हादोरनि फैगौ उदांस्रि साननि आगोलाव आसामावबो बे सानखौ फालिनो लाहार फाहार खालामनाय जादों। बै साननि आगोलाव रायजोनि आयेन आब्रुथि आरो रैखाथि बिथिंखौ मोजाङै लाखिनाय थांखियै रायजोआव रैखाथि राहाखौ गोख्रों खालामनाय जादों। बेनि थाखाय सा सानजानि पुलिस आरो फाइकेनि गाहायफोरा जथुमनायबो जालाङो। रेल स्टेशन, बास स्टेन्ड, हाथाइ गला, बेसरकारि फसंथानाव थाव डिपु, थाव सोदांग्रा बायदिफोरनि सायाव गोख्रों रैखाथि होनाय जादों। आसाम सोरखारा रायजोनि दावबायनाय थामहिनबा टुरिजम बिफाननि जौगाखांनायजों हादोरजों लोगोसे गुबुन हादोरारि दावबायारिफोरखौ गोसो बोनाय थांखियै वर्ल्ड बेंकनिफ्राय 720 कौटि रां दाहार लागोन। बावैसो गुबुन हादोरारि बिथिंनि मन्त्रि बिफाना बेनि गोनांथि जानाय लेखायै गनायथि होदों। गुवाहाटीआव जानाय टुर अपारेटर्स एसोसिएशन अफ आसामनि 10थि बोसोरारि जथुमनायाव गिबि मन्थ्रिया गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाना बेबायदि बुङो। ओजोंहाय फिल्मफेयार बान्था होनायनि थाखाय गिबियै गुवाहाटीआव खुंफुंनो लानाय जादों होन्नाबो बिथां सन'वाला बुंथियो। आसाम आबाद मुलुगसोलोंसालि जरहाटनि दालाया फालांगियारि थांखिखौ बैग्रि आरो लिसुनि गामि गायसननो थांखि लादों। फसंथाना बेनि थाखाय बैग्रि आरो लिसुनि फुलिबो रानसारदों। बे बिथांखिया ओनसोला जौगाखांनायनि फारसे रोखा खालामगोन होनना साननाय जादों। मिरुनि गेलेमु आरो लाइमोन जौगाखां रायजो मन्त्रि किरेन रिजिजुआ बुंथिदों दि हादोरनि गुबुन गुबुन ओनसोलनि गेलेनायनि बिथिङाव रोंगौथि गोनां लाइमोनफोरखौ सावना बिसोरखौ गेलेनायनि बिथिङाव गोख्रै आवगायलांहोनो थाखाय मिरु सोरखारा राहा लादों। बिथां रिजिजुआ बुंदों दि गेलेनायनि रोंग'साफोरखौ संना हादोरनि गेलेमुनि बिथिङाव गोबांसिनै जौगाखांहोनाय थांखियै गुबुन गुबुन जायगायाव भारतनि स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डियानो बेनि फारसे बिबान होनाय जादों। हादोरारि गेलेमु मुलुगसोलोंसालिनि बागै मख'ना बिथां रिजिजुआ बुङो दि बे मुलुगसोलोंसालिनि खामानिफोरा आथिखालाव सोलिगासिनो दं आरो फैगौ बोसोरब्रैनि गेजेराव बियो मावफुंजागोन। फैगौ 10 जानुवारिनिफ्राय 22 जानुवारिसिम आसामाव जानो गोनां खेलो इन्डिया युवा समारोहआ रायजोनि दोरोङारि गेलेनाय बादायलायनाय जागोन। अल इन्डिया रेडिअ'नि दृष्टिपात आयदायाव लाइमोन जौगाखां बोसोनगिरि कमिटिनि सोद्रोमा नेहाथारि लक्ष्य गौरा बुङो दि आसाम सोरखारा
जथाय गेलेमु खान्थिनि जाहोनाव रायजोआव गेलेमुखौ बिगियानारि आरो बुहुमनां फोनांजाबारि जौगाखांनायाव जाफुंसारदों। गिबि मन्थ्रिनि दुलाराय गामि जौगाखां बिथांखिनि सिङाव 22,000 गामियाव गंफायै गेलेमु फोथार बानायनो लानाया रायजोनि गेलेमु बिथिङाव जांख्रिखांथाय सोलायहोनाय लाबोदों होन्नाबो बिथाङा बुङो। अल इण्डिया रेडिअ गुवाहाटीनि आन्चलिक बाथ्रारि बिफाननि बानजायनायाव आरो आसाम रोंगौसार जौगाखांहोनाय बिथांखिनि हेफाजाबाव गाबोन अल इण्डिया रेडिअ गुवाहाटीनि लांगोनायाव उदांस्रि सोमावसारनाय आयदानि सायाव प्राइज मनि बादायलायनाय जागोन। बादायनायाव 8थि थाखोनिफ्राय 12 थाखोनि फरायसाफोरा बाहागो लानो हागोन आरो मोनफ्रोमबो हानजायाव सानैहै सोद्रोमा थागोन। बादायनायनि गिबि राउन्डआ फुंनि 11 रिंगानिफ्राय जागोन आरो फाइनाल राउन्डआ मोनानि 8 रिंगायाव जागोन। बादायनायाव असमिया बिफाननि जागोन। गुवारै मिथिनो थाखाय 9863 93155 आरो 7002312423 नम्बराव जगाजग खालामनो हागोन। भारत आरो वेस्ट इन्डिजनि गेजेराव गंथाम हादोर गेजेरनां सानसेयारि क्रिकेट सिरिजनि नैथि गेलेनाया दिनै पर्ट अफ स्पेननि क्वीन्स पार्क अभाल स्टेडियामाव जागोन। भारतनि सम मथै मोनाबिलिनि 7 रिंगानिफ्राय गेलेनाया जागायगोन। थामथि एबा जोबथा गेलेनाया फैगौ बुधबारावबो बे स्टेडियामावनो जागोन। थांनाय बिस्तिबाराव गुयानायाव जानाय गिबि गेलेनायखौ अखा हानायनि जाहोनाव दैखांना लानाय जादोंमोन। बेजों लोगोसे रादाबा एसेनोसै।